खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु गिबि खेबनि थाखाय बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि सिविल सार्भिस बिजाथिफोरनो बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं होगोन नंगौ बीटीआर सरकारा बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु लानानै फैदों बीटीआर सरकारा गिबि खेबनि थाखाय बड'फा यूएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि सिङाव बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं होनायखौ बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि सिविल सार्भिस बिजाथिफोरनो जुनियायै होनाय जादों बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि लाइमोनफोरा बड'फा यूएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि सिङाव बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं लानो थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय एप्लाइ खालामनायनि खालारा फैगौ 1 जुलाइनिफ्राय 15 जुलाइसिम बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा 15 जुलाइनि सिगां बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिंनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा बेनि थाखाय www.education.bodoland.gov.in बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु गिबि खेबनि थाखाय बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि सिविल सार्भिस बिजाथिफोरनो बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं होगोन नंगौ बीटीआर सरकारा बीटीआर नि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु लानानै फैदों बीटीआर सरकारा गिबि खेबनि थाखाय बड'फा यूएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि सिङाव बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं होनायखौ बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि सिविल सार्भिस बिजाथिफोरनो जुनियायै होनाय जादों बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल ओनसोलनि लाइमोनफोरा बड'फा यूएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि सिङाव बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिं लानो थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय एप्लाइ खालामनायनि खालारा फैगौ 1 जुलाइनिफ्राय 15 जुलाइसिम बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा 15 जुलाइनि सिगां बेसेन नाङै यूपीएससी एपीएससी कोचिंनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा बेनि थाखाय www.education.bodoland.gov.in बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन